तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कालानदी मथुंगा दैमानि सायाव बान्दो होनानै कुमरिकाटा बगाजुलि कालीपुर बायदि ओनसोलनि आबादारिफोरनि दैनि जेंनाखौ अरायनि थाखाय सुस्रांनांगौ दाबिजों कालानदी मथुंगा आन्सलिक बान्दो कमिटिनि बानजायनायाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि हेंथायै 5 घन्टा गोख्रों धरना होदों। बान्दो गैयैनि थाखाय गोबां आबादारिफोरा गाज्रि भुगिनो गोनां जानायनि थाखाय आबादारिफोरा जथायै जोंनो दैनि जगायथाय नांगौ, जोंनो दैनि बान्दो नांगौ, जोंनो जुगामि बान्दो नांगौ, जय जवान जय किसान बायदि स्ल'गानजों सोरगिदिंथायखौ दुंहाव खालामो। बेखौनो फोरमायनांगोन जेनेबा जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा जेरै दैनि थाखाय खस्थ' मोनदों, जों जाय कालानदीनि दैखौ जों जादोंमोन, बेजोंनो माइ गायदोंमोन, बेजोंनो जोङो थांनानै थादोंमोन। दिनै बे दैयानो जोंनि थाखाय बहुत काल जानानै फैबाय। बान्दो थेयो दानो बायलाङो, रायजोफ्रा इसेबां खस्थ' मोनबाय आरो लोगोसे ओरै खोलाथिंजाय बे कालानदीयाव कक्लिं आरो जिसिपि जावनायफोरखौबो सरकारा बादा होनांगौ। बिनि थाखायनो जोंनि बान्दोआ थिस्टिला रन्जिला बेफोरनि थाखायनो जों दिनै बेयाव प्रतिबाद खालामनो फैनाय जादों आरो। बेसेबांसो आबादारिफ्रा बेवहाय जों दा 12,000 सुबुङानो बाव बारासो जागोन जों खेथि मावनानै जायो आरो बे मोनसे दैजोंनो। सरकारखौ मा खावलायनो सानो? सरकारनिफ्राय जों दा बान्दो सिथाय जों लुगैयो, जोंनो इरिगेसन आरो माबा सुइस गेट मोनसे बानायनानै होयोब्ला जों बहुत गोजोनगौमोन। बिथांमोननि ओनसोलनि जि एमएलए जलन दैमारिनिसिम नोंथांमोना बे बान्दोनि सायाव रायलायदोंना रायलायाखैमोन? बेखौ गिदिर गोलावफ्रा सिगां रायलायदोंमोन ना मादोंमोन, जोंबो दा गुरुत्व लायाखै नालाय ओंखायनो रायजोफ्रा ओंखारनांगौ जाहैबाय आरो। थांदोंमोन रांखौ नै साननैसो आगोलावबो हाजारसे खांदोंमोन, बिनि आगोलावबो बहुत खांदों आरो बिदिनो 100-200 खाङै खाङै रायजोफ्रा बान्दोखौ थेबाय थायो। बिनिफ्राय आरो लोगो लोगो एसे अखा हाबानो बायलांफिनबाय थायो। बे बान्दोखौ बेसेबे बोसोरनिफ्राय थेनानै नोंथांमोना आबाद मावबाय थादों? बहुत बोसोरनिफ्राय आरो माने जों दा सनखौबो बेयावथ' 80 सननिफ्रायनो जों रायजो जादों नालाय, 80 सननिफ्रायनो बे बान्दोनि दैखौनो जों जानाय जादों आरो। মিত্রা হেমব্ৰম আমি আহিছোঁ ইয়াত আমাৰ মা দেউতাৰ লগত আহিছোঁ ইয়াত, আৰু আমাৰ সমস্যাটো হ'ল যে আমাৰ ডঙত পানী নাই, আৰু ডঙত পানী নোহোৱাৰ কাৰণে আমাৰ খেতিপথাৰ শুকাই গৈছে, আৰু শুকোৱাৰ ফলত আমি খেতি কৰিবলৈ পোৱা নাই। খেতিবোৰ নোপোৱাৰ ফলত আমি খাবলৈ পোৱা নাই, খাবলৈ নাপালে আমি স্কুলত কেনেকৈ পঢ়িবলৈ যাম, আৰু এয়া আমাৰ বহুত ডাঙৰ সমস্যা। কাৰণ আমি খাবলৈ নাপালে আমি স্কুললৈ যাব নোৱাৰিম। আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী মই কলেজত পঢ়োঁ, কলেজত যাবলৈ আমাক খেতি লাগিব, খেতি কৰিলে আমি খাবলৈ পাম, তেতিয়াহে আমি পঢ়িবলৈ পাম আৰু আগলৈ আগবাঢ়ি যাব পাৰিম। আমাৰ অসম চৰকাৰলৈ এয়া আমাৰ মন্তব্য যে তেওঁ আমাৰ এই সমস্যাটো সমাধান কৰি দিয়ে যেন। जों जाहैबाय आबादारि, जों आबादनि थाखाय जों गोबां माने खस्थ' मोननानै दं, आबाद मावनो हायाखै। बान्दो दिनै जिबायदि बयबो मिथिगौ नैबे कालानदी सायाव जोङो बान्दो थिखांनाय जायो। दा बान्दोफ्रा ओरैबायदि अबस्था बिराद गोथौआव, सिगां जोंना भुटानावमोन, भुटानजों जोङो लाबोदोंमोन, नाथाय भुटाननिफ्राय बायफ्लंलांबाय, दा भुटानाव गैला। जों इन्डियायाव लादों दासो बानो फैनायनि उनाव। नाथाय मा जाहैबाय, ओरैबायदि रायजोआ फैसा होनानै गोदान बान्दो 6 लाख 7 लाख 6निफ्राय 7 लाखसो फैसा गारबाय, जिसिबि जावनानै टेम्परारि हिसाबै लांदोंमोन, नाथाय खनसे बाना फैबानो थाङो आरो। मानो होनना बुङोबा गोबां माने गोजौ आरो, दा बेहाय माने टेम्परारि हिसाबै मावदोंमोन, थांबाय थायो बिदिनो। बेनिखायनो जोङो सिगाङावनो बुंखादोंमोन जे जोङो बिटिसि सरकारनिसिम होदोंमोन, आसाम सरकारसिम जों होदोंमोन जे जोङो स्थायि बान्दो नांगौ होननानै। नाथाय जोंनि बुंनायफोरखौ आर'ज बिलाइ होनायफोरखौ बिथांमोना बारा खोनासङाखै। बिनि थाखायनो जों दिनै मा खालामबाय, हाबाफारि लानो गोनां जादों। जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो नागिरदों, जाहाथे जोंनो बाव स्थायि जोंनिल' बान्दो नङा, गैयाबा बेहाय गोबांथार गामि गैयाबा 50थासो गामि, 12,000सो संख्या दङ दिनैहाय, 12,000सो संख्या दङ। जों जिउ खुंनानै दङ बे दै मोनसेयाव, नाथाय जों दासिमबो पारमानेन्ट सल्युसन मोनाखै, बान्दो मोननो हायाखै। बेनिखायनो जोङो थांखिया बेनो, जों ओंखारबोनाया बेनो। अखल हौवाफोरल' नङा, हिनजावफोर ओंखारदों, अखल जाथि मोनसे नङा। बाहाय दङ बर' दङ, आदिबासि दङ, सावथालि दं, नेपालि दं, मुस्लिम दं, गोबां हारिनि मानसिया दिनै ज' जाना जों ओंखारबोदों। जों थांनानै थानायनि थाखाय मानो जोंनो बाहाय स्थायि माने इरिगेसन सुइस गेट नांगौ आरो, बेखौ जों डिमान्ड खालामदों। जाहाथे बे धरनानि गेजेरजों, दिनै हाबाफारिनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना एक्सेप्ट खालामनो हायो, जोंनि गांनायखौ सुफुङो, जों बेखौ गले गले खावलायदों आरो। सिगांथ' जोङो होबोबाय, बिटिसिनो होबोबाय, प्रसासननो होबाय, MLA MPफोरनो होबोबाय। दा बिथांमोना सिगाङाव जागोन होनो, नाथाय 2 बोसोर 3 बोसोर जोबलांबाय, जेबो फिथाइ मोनाखै। जायनि थाखाय जों बे हाबाफारिखौ लानो गोनां जादों। दा बेखिनि जोङो, ओमफ्राय दिनै जोङो मोनसे ओरैबायदि हाबाफारि लादों, दिनैनि बे धरनानि गेजेरजों जाहाथे जोङो मेम'रेन्डाम गांसे लिरदों, होगोन, जोङो आर'जलाइ होगोन, माने थ्रु दा डिसि चिफ मिनिस्टारसिम हरगोन, इरिगेसन मिनिस्टारसिम हरगोन, चिफ सेक्रेटारिसिम हरगोन, थ्रु दा MLA जों बेखौ हरगोन गोसोखां। बेनिखायनो जों दिनै हाबाफारिनि गेजेरजों डिसिखौ जोंनो नांगौ, जों डिसि थ्रुयै होगोन, SP बिथांमोना फैनांगौ, प्रसासनफ्रा फैनांगौ, जाहाथे जोंनि बे समस्याखौ बिथांमोना नैबे धरनानि गेजेरजों जों आर'जलाइखौ फैनांगौ आरो बिथांमोना दिनै। আজি আমি
আজি ভাৰত স্বাধীন হোৱাৰ 75 বছৰ হ'ল 75-76 বছৰ হ'ল তাৰ আগৰ পৰা আমি এই ভূটানৰ পাদদেশৰ পৰা আমি ভূটানৰ জাগাৰ পৰা নালা খান্দি আমি কৃষি ব্যৱস্থা কৰিছিলোঁ কিন্তু এই বছৰ কি হ'ল নদীয়ে উল্টাকে আমাৰ ডুংটো খান্দি নিয়াৰ ফলত আমাৰ ডুংটো ভাঙি গ'ল গতিকে আমি যেনে তেনে আমি ৰাইজৰ পৰা টাকা চাঁদা সংগ্ৰহ কৰি 6 লাখ টকা সংগ্ৰহ কৰি আমি কিবা এক্সকেভেটৰ লগাই নালাটো খান্দিলোঁ তথাপিও আমাৰ ফালে পানী নোযোৱা হ'ল ইমান নদীটো গাঢ় হৈ গ'ল নদী গাঢ় হোৱাৰ কাৰণটো হ'ল আমাৰ ইয়াৰ পৰা দক্ষিণে কুঁৱাৰী এখন আছে কুঁৱাৰীত দিনে নিশাই হাজাৰ মানে ডাম্পাৰ শিল বালি কঢ়িয়াই থকাৰ ফলত নদীটো গাঢ় হৈ গ'ল তাৰ ফলত আমাৰ কি হ'ল আমাৰ সমস্যা হ'ল ইয়াতে কুঁৱাৰীৰ পৰা চৰকাৰে ৰাজহ সংগ্ৰহ কৰিছে কৰক আমাৰ একো আপত্তি নাই কিন্তু সিফালে চাওঁতে যাতে ইফালে ৰাইজ যাতে নমৰে চৰকাৰক এইটো অনুৰোধ কৰিছোঁ আমাকো চাওক আমি বিশেষকৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ BDC চিফ ছাৰক আমি অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ অসমৰ চিফ হিমন্ত বিশ্ব ছাৰক তেওঁলোকে যাতে আমাৰ এই সমস্যা এই বৃহত্তৰ ৰাইজৰ সমস্যা যাতে তেওঁলোকে অলপ বিবেচনা কৰি দিয়ে আমি কোনো চৰকাৰৰ বিৰোধী কৰা নাই এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰাৰ কাৰণটো হ'ল যাতে আমাৰ সমস্যাসমূহ ক্ষীপ্ৰতাৰে যাতে কাৰ্যকৰী হয় তাৰ ব্যৱস্থা কৰি দিয়াৰ বাবে যাতে চৰকাৰে আমাক চাই সেইটো ব্যৱস্থা হ'ব বুলি আমি আশা কৰি এই ধৰ্ণা কাৰ্যসূচী গ্ৰহণ কৰিছোঁ গতিকে মই আমাৰ দুয়োজন চিফ ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ যাতে তেওঁলোকে বিবেচনা কৰি আমাৰ সমস্যাটো যাতে সমাধান কৰি দিয়ে হিমন্ত বিশ্ব ছাৰে আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ছাৰে যদি মানে আমালৈ কেৰাকৈ যদি চকু দি মেলি চায় তেতিয়াহ'লে আমাৰ সমস্যা এই মানে চুটকি মে সমাধান হৈ যায়গা ऐसा আমাৰ সোচে গতিকে মই তেখেতক অনুৰোধ কৰিছোঁ ছাৰে যাতে আমাক চায় এইটোৱে আৰু চাওক এই বছৰ কি হ'ল আমাৰ যিহেতুকে আমাৰ ডুংটো বৰষুণীয়া কৰি ভাঙি লৈ গ'ল এনেকৈ ঘূৰি যাওঁ ভাঙি লৈ গ'ল ফলত আমি বৰষুণৰ পানীত যেনে তেনে ৰুইছোঁ কিমানটো আমাৰ চন পৰি গৈছে মাটি ৰোৱাৰ পাছত কি হ'ল এতিয়া পানী নোপোৱাৰ ফলত গোটেই মানে মাটিটো এতিয়া এনেকুৱা অৱস্থাত দেশলাই মাৰি দিলে গোটেই মানে খেতি পথাৰটো জ্বলি যায়